যতন ছানজা কাহাম তাকুক বুকুক নর যতন সাইমান খানা চিনি টিপি এডিসি এলাকা খবুই নগর পঞ্চায়েত খালাইনানি বাগৈ স্টেট गभर्नमेन्ट नि खाक्ति जे चाइटगुइ दंमानि अबनो रुगै अ जे चाइटगुइ दंमानि एडिसि एलाकानो खसरनानि बागै जे सामु ताबो कानजागै दंगो अमनो कासुलायनानि बागै खोना बिश्रामगन्जआव लामा कासुमानि चबा उनाय अ चबा चिनि जतनि बागै शुधु बिश्रामगन्जनि लुकरनि बागै या चिनि तिप्रा सारनि बागै चिनि थिनांनि बागै चिनि एक्जिस्टेन्टनि बागै चिनि बुसा बुसुफोरनि थिनां गाहामनि बागै ताई आबुनि बागैनो आं सानानै नायो अ चबाव जों जत्तनो मान नखरनाय आंबो खाना नखरनाय नरगो फायदि बिश्रामगन्ज सिमिया जत्त आमसायोनो दरक खायै चिनि हानो सेबि दगा आगिवो एडिसि गोबांमा आमसायनो जेनेरेल खाजाखा चम्पकनगर एडिसि एलाका तंमानि जेनेरेल खाजामोन दर मुइतो तो तंखो आं सायमिया दिनै साब्रुमनि कलासरा थालिक पैसानो एडिसि एलाका तंमानि जेनेरेल खाजामोनि नरम मुइतो तंखो आं सायमिया अन्तेहाय गोबां मा आम्बासारो गोबां मा एडिसि एलाका तंमानि जेनेरेल खायबैजा ताबो बिश्रामगन्जबो एडिसि एलाका तंमानि जेनेरेल खाजाखा ताबोखाय देवती प्रसाद कामी देव एडिसि एलाका नाहारै नगर पञ्चायत खायै जेनेरेल एरिया खालायनायनि बागै ताबो चाइटक जाबाय दङ अमनो कासुनानि बागै जत्तनो नखना नांनाय चबा चिनि थां दंनायनि बागै चिनि हानि बागै अ चबाव फायदि जत्तनो जों बाक्साखै नखलायनाय खरांथि सानाय कासुलायनाय लांमा तंसा चिनि मानथायनि बागै चिनि एक्जिस्टेन्टनि बागै जों मा कासुलायनाय चबा नरक जत्तनो नखरदि अमनो आंनि कयमु जत्तनो हामबाय खुलुमगा।